बथल बिबाय जौ होबाय एबारबा हले मानसिखौनो बिनोसैलां नाथाय मानसिखौसो माबायदिखौ बिनांगौ जाखो साननांसिगोन एसे सन्थला आला मालै बेफोर ना लटारिसो मोनखोमानानै दङ नामाब्रा मानसियालाय महाराजानो खोन्थाना लाब्ला जारलासो जागोन नामाब्रा आंनि थाखा थिंख्लिखौ बिबा जारला जागोन ना मा सानबाय थाखोब्रा गोसो सिङावलाय बे जौ बथलफोरखौलाय सोर होफैखोब्रा नोंनोलाय आरो बै दखनायाबो माथो बुरजाथार बेबो गोदान गोजा ना दुर्गा फुजानि दखानसो होनो नागिरदों नामाब्रा नोंलाय महाराजा मानो फैदोंमोनब्रा जिरायगौमोन नामा न'आव मानसि फैनायखौ जिरायगौमोन नामा होननानै सोङो नामाब्रा डाइरेक्ट जिराय होननानैसो बुंनांगौ दा जायखिजाया आं फैनाया नोंसानि न'आव मोजाङै दै फैदोंना फैयाखै बेखौसो खबर लानो फैदोंमोन आं होनाय दैया मोजाङानो दा मोजाङानो दे आच्छा बार' थाइबानि लारु बै नोंनि आखायाव लानाय बुस्थुआ माब्रा गसाय नोजोराव गोलै मारबायसोलै मालाय मा खोन्थायाबोब्रा आं दै लोंग्रासोलै दै लोंग्रा थिंख्लि हलाय दै दङबा लोंनि आं बेयाव दै लोङालै अब्ला नैबे जौखौ एसे लोंनानै थांनि आं हर नोंनि बे खुरैया महाराजा आं दै लोंनाय बुस्थुआव जौ लोङालै जौ लोंनाय गिलास खुरैयाव आं दै लोङा र' न' सिंनिफ्राय गोदान मोनसे लायना फैनि थांनां लायना फैदां एसे जौखौनो गरद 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 लोंना थांनोसै आं र' होमबा जिराय फैथ' दे माबार थां माबार लायना फैदां र'ब्रा र' सोमस्रिबो गैया नामाब्रा माथो सिरिथारलै मालायनि हिनजावखौ न'आव दंना गैया सोंनोबो उसुबिदा मोनलायलाङोना ओरैनोबा फारसेथिं खर'आ गाज्रि जानानै दंखायो दाबो मासिखौ मोनाखै बे सन्थला खाफाल जिलानि अमृत बिदैखौनो लोंनानै थाङाबा जानाय नंला गिलास लायनो थांनायलाय मा नांथाहैखोब्रा होद बे बुस्थुआवनो लोंगारगारगोनलां माबा दै लोंनाय गिलास खुरैयाव जौ लोङानो जौ लोंनाय गिलास खुरैयाव दै लोङानो बेयावनो जौखौ लोंनोसैलां जि जायो जाबाय थाथोंसै बिथिंजाय गावनि मासिखौ माला मोनफिनगोन बेनिनो टेनसनलै आयो माला गाबोन समफोरसो जागोन मोनलाय लांबायलां खोज आंनि राजनितिनि मासिखौ दानो मोनफिननायमोनब्ला महाराजा सार नोंथांखौ सेक्रेटारियेट अफिसाव दानो लिंहरदों सार हा मानोब्रा सार दुरलाय मेडामनि बुंनाय बायदिब्ला नोंथांनो मासिखौ दिनैनो आरो दानो होफिननो नागिरबाय सार नंगौ नामाब्रा औ सार नंगौ नोंथाङा दानो ओंखारदो मासिया आसरितब्रा आंथ' दिनैनो मासिखौ मोनथ'ना नङामोन ना जियानो जादोला थुदो ला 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 लो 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 ला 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 बहा थांलायखोब्रा बेलाय महाराजा महाराजा गसाय बोरो आंनि थाखा थिंख्लिया गैला महाराजा लांबाय आंनि थाखा थिंख्लिखौ महाराजा स्वाद जाला सिखाव आंनि दै लोंग्राखौ मानो खावनानै लांखोलै नों माब्बार लाबोफिन आइला बेखौनो एसेबां दावराव खालामहरनांगौ जाबाय आरोना नों खबरदार आंनि दै लोंग्राखौ दाखोमाखा नों जागोन दिस्टार्ब खालामबाय थाथ'नांला आंहा बिराद खामानि दं खबरदार महाराजा आंनि दै लोंग्राया गोमानांगौब्ला पुलिसनि केस होगोन आं केस दोनदो साला सुवादा आंनि थाखा थिंख्लिखौ लानानै थांबाय जानाय नङा बे थाखा थिंख्लिनि रहस्यखौ महाराजाया मिथिनांगौब्ला जारला जागोनलै थाबैनो लायफिननांसिगोन माथो दङब्रा बे बुस्थुआवलाय सन्थ'ला एसेबां दावराव खालामहरलायलायनाय गोमोमो माराम जेबो गैयै बुस्थुखौनोसो एसेबां दावरावलै सनानि बा हिरानि बा बेलेग खोथामोन बे फिथ्लायनिखौनो लानानैनो एसेबां दावराव ना सार खायफा बेसादा सना रुपा हिरा मतिफोरनिख्रुइबो बांसिन स्पेशल जायो सार जेरै मानसिनि जिउ जों सना रुपाखौ जिउ थासान्दि मोनबायानो थागोन नाथाय जिउआ खेबसे जोबनानै थाङोब्ला जों बेखौ मोनफिननो हाया बा क्या बात लांजाय टेम्पार्ड फाक नों थिगखौनो बुंदों जोंनि जिउआव सना रुपायाल' देरसिन बुस्थु नङा सना रुपानिख्रुइबो देरसिन बहुत बुस्थु दङ जेरै आं आच्छा दे बेफोरखौ बाद होथ'नोसै आं बे मासिखौनोथ' आं बोरै मोनफिनखोब्रा दिनै सानबाबो सानख'नो हालालां आरो बे थफिरामा मालाय इसेबां इजियैनो हगारगोन नालै सार गोजौनिफ्राय बिथोन फैबाय जेब्ला थफिराम सारा हगारखानांगोन सैथो थफिरामालाय हगारखानांगोन दे अफिससिम माबार सलायदो गारिया आरो नै सन्थलानि जिउखौनो आखायावसो थिखांना लाफ्लांबाय थाबाय आं गारियावनो दोनथ'नोसै दा गोमाबायबा सन्थलाया आंखौसो दाय होगोन जियानो जादोला बेबायदि गंसे गोमायोब्ला 100टा बायनानै हैफिनगोन आं बेनिखायनो टेनसन नहीं लेने का बस देने का अपना काम बनता बाहर में जाय जनता आच्छा बे महाराजाया बुंनाय बायदिब्लाथ' नार्जि बुदाङा आंनि फिसाय बे हिसाबै आं नार्जि बुदांनि खाथियावसो थानांगौमोन अब्ला आइ आफामोनजों आंलाय मानो दंफायो
ओहो जानाय नङा सैथोखौ आं हारसिंनो मिथिथारनांगोन नङाबा रावबो खोन्थानाय नङा बेनिखायनो नार्जि बुदांखौ लोगो हमहैनांसिगोन दाथ' आं नार्जि बुदांनि न'खौबो सिनाया सोरनाव सोंनानै थांगोन आं जियानो जादोला माबा मोनसे राहा लामा नागिरनानैब्लाबो नार्जि बुदांखौ लोगो हमथारगोन आं दिनै नङाब्ला आंनो सैथो बाथ्राखौ रावबो खोन्थानाय नङा नार्जि बुदां आं फैगासिनो आच्छा बसुमतारी नोंथां आं दिनै खामानिफोरखौ मावगासिनो दङ दा औ सार मावगासिनो दङमोन नाथाय नुथाय जेबो गैया आं जिखौ मावनो खिन्थादों बेखौ मावजोबनांगौ दाथ' फुजायाबो सफैबाय बे फुजा बोथोरावनो जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफ्रा गाज्रि बुस्थु जायो लोङो बेफोरखौ होबथानाया जोंनि खामानि नङा होमबा नंगौ सार अब्ला माखौथो नायबाय थाखो थां जाय गाज्रि बुस्थु फानो जायो लोङो बेफोरखौ हमग्लुंजोबनानै लानानै फै थानायाव सार जों खामानिखौथ' मावबाय थादोंमोन नाथाय नोंथांनि अर्डारखौ जों दा मानिनो हानाय नंला सार मानि थाखाय आं नोंनि एमएलए नों आंनि खोथाखौ मानिनांगौ नंगौ सार नाथाय नोंनि मासिखौ अमा राजा सारासो लाफिनसिगोन सार मा होनखो समानो जाथ'वाखै बोरै अमा राजाया गावनि मासिखौ मोनफिननांगौ जाखो सार गोजौनिफ्राय बिथोन मोनदों नाथाय मासिखौ हगारथ'नो थाखायथ' सम जाथ'वाखैमोन ना दाबो आं जेबो बुंनो हाथ'ला सार गोजौनिफ्राय बिथोन मोनदों सार दा मा खालामबावनांगौ जाखो आंलाय गिदिर गुन्दा लिडारफोरखौ हमबावनांगौआ माथो सासेखौबो हमनोनो हाजोबासै आंलाय आं बुजिदों सार नोंथांनि दुखुखौ नों जेबो बुजियाखै समाजाव मा जालांगासिनो दं जाबोगासिनो दं नों जेबो बुजियाखै अखा नायबानो सिख्लाफोर लांखारनाय अखा नायबानो हाबा जानाय हिन्जावजों हाबा जानाय हौवाजों हाबा जालायनाय अखा नायब्लानो सोरबा हिन्जावनि गोथै सह अखा नायब्लानो सोरबा सेंग्रा गोमानाय अखा नायब्लानो मानसि गोमानाय बेफोरो बांद्राय जागासिनो दङ मिथिबायना बेनिखायनो आं बेफोर जेंनाखौ सुस्रांजोबनो नागिरदोंमोन स्वाद अमा राजाया गासैखौबो बरबाद खालामजोबसिगोन दा मा जाबावनांगौ जाखो आंनि मिशना आद्रासो जासिगोन माथो मालाय थबिराम बिराद टेनसनाव दं माथो सार ओइ थबिराम मासिया हगारदो नाथाय नोंथ' दानो मासिखौ मोनथावना नङामोन ना गाबोन सानसे दंबावोमोन माथो हे बेफोरखौ बादो दा बे मासिया आंनि जाबाय आंनि अमा राजा आंनो 24 घन्टा टाइम होबावनो हागोन ना ना रे बाबा ना होनो हाया आं समाजनि मोजां खामानि मावनांगौ आंहा एबारनिफ्राय नोंलाय मा समाजनि मोजां खामानि मावदों अमा राजा नोंलाय मावबाबो मावि बायदिसो नुखागोनब्रा बेनिखायनो मावालासिनो दल' थानोबो सानलायलाङोलां मावबाबो नाम मोनखाया होननानै माविनि नामखौनो लानोसै सानो आं माखासे खामानिखौ मावजोब्बायानो दाथ' नोंनिसो मुं मोनसिगोन नङा होमबा अमा गाग्लिनायाव सैमा उरनाय हे थबिराम अमा गाग्लिनायाव सैमा उरालै आं डाइरेक्ट जेसिपिजोंसो उरखावखागोन बेनिखायनो टेनसन लानाङाब्रा आं मावगोन ना जा मावनांगौ दं नायगोन अमा राजा नों माबायदि मोजां खामानि मावनानै दिन्थियो जुदि मोजाङै मावनानै दिन्थिया अब्ला खोथायावलाय बिराद गाज्रि जागोन थबिराम सासे एमएलएखौ बिदि धमकी होब्ला मा साजा मोनो नों मिथिगौ ना थेवबो नोंखौ अनबाय आं नोंखौ जेबो खालामथ'लां दा नों थांनो हासिगोन गेट आउट बा आंखौ इंलिसजों होखारलायबायना नों नायगोन आं बेसेबांबा गोबाव जाबायमोनलै नों मासिनिफ्राय गोजानाव थानाया दा साना सानजाथिं ओंखारथों आरो सोनाबथिं हाबथों थेवबो नैबे मासिखौ रावनोबो हगारा आं सार साना जेब्लाबो सानजाथिंसो ओंखारखायो सही पकड़े मिन्थिखायोब्रा आङो ओरैनोसो जग मारिदों आं जग सान्थि दसे थेन्थावनि र' सार फन फैगासिनो दं नोंथांनाव हेलौ आइला माबायदि मानसिब्रा नोंलाय सन्थला आं मानसि बायदि मानसियानो नोंलाय माबायदि मानसि मालायनि दै लोंग्राखौ खावनानै लांग्रा ओइ सन्थला खाफाल जिला बे दै लोंग्रा मामुलि बुस्थुनि थाखायनो इसेबां दावराव खालामहरबाय थादोंना नों नोंनि थाखाय मामुलि जानो हागौ आंनि थाखाय नङा मालाबा हांगाराबो कलगेट गैयाबा हाथाय हुनायाव खामानि होयो थिग बिदिनो बे दै लोंग्रायाबो आंनि थाखाय बिराद इम्पर्टेन्ट बुस्थु ओइ सन्थला मोनगोन बारा दावराव खालामहरबाय थानांला आं सासे मानगोनां एमएलएसो आरो एमएलए मानसिखौ बेफोरबायदि कल खालामहरजाबाय थाजाया आरो खोनासं आंखौ लोगो हमनांगौब्ला आंजों फन रायलायनांगौबा एपइन्टमेन्ट लाग्रोखा मिथिबाय दोनथ'बाय नोंनि दिना मोजां थांथों दा मा जाबावनांगौ जाखोब्ला अमा राजाया थिंख्लिनि रहस्यखौ मिथिनांगौब्ला जारला जाथारगोन ना जानाय नङा बिदि आखायाव आखाइ आथिङाव आथिं होनानै दोनबाय थाबा जानाय नङा माबोरैनो अमा राजानिसिम थांथारनांगोन नङाब्ला आंनि थाखा थिंख्लिया बरबाद जागोन बरबाद शाला बे खुरै गंसेनि थाखायनो एसेबां हारलालै बे सन्थलाया गारहरमारगोन आं बेनि खुरैखौ सार मिटिंनि थाखाय टाइम जाबाय अके सार नोंथांखौ लाब्रा पुलिस स्टेसनावबो लिंहरदों सार मानोब्रा साम' खिंखिरि मेदामा नोंखौ लिंहरदों सार बेखौबो नायनो थांनांसिगोन उपाय गैलालै मोजांबाबो गाज्रिबाबो आंनि हिन्जाव खेबसे नायहैस्रानोसै र' दाखालि थांनो साननाया बावनानै थादों दे गारिया दिहुन माबार जागोन सार माला लोगो हमफिनगोन जारौ थमिस बोराया माला लोगो हमफिननांगौ जारौ जालायथारदों आं नोंनो कल खालामनानै खोन्थागोन दे जागोन दे आरो मा नांगौ आंनो खोन्थाबानो जाबाय बे सानसेयावनो सान्स आइफोन बिनांसिगोन
माबा आंनो आइफन नांगौमोन आरो मा बुस्थु बेलाय बे मोनसे दामि फन आंनो होदे हा बेसेबांथो लागोन 1,50,000 आग्लायनायखौ मोननाय बायदि एसे बारा बेनि नामा माबा 1,65,000 आरो ना जागोन दे मोनगोन खालि आंखौल' लोगो हमबाय थादे जागोन दे आं नोंखौ गाबोन कल खालामफिनगोन गाबोन आइफन लानांगौ ना जागोन दे मा नांगौ आंनाव बिबानो जाबाय आं होगोन आंखौल' लोगो हमबाय था सिख्लाजों बेरायनो मोननायखाय जोबोद गोजोननाय मोनथारदों आरोना नों नंगौ जारौ गोदो गोदायनि दिनाव जोंनि समाव सेंग्रा सिख्ला ज' बेरायनो मोनामोन बेनिखायनो दा नोंसोर बायदि सिख्लाखौ नुबा नोंसोरजों बेरायफानो गोसो जायो बोरायबाबो ना बोराय जादोंबाबो गोसोआ सेंग्रासो दाबो देहायाल'सो एसे रबदों दे थांदो होमबा खालि नोंल' आंखौ लोगो हमबाय थादे जारौ दे जागोन दा थांदो बैथ' दाउसो देलाय होननायासो नङा होमबा बेथ' नार्जि बुदांखौ गावनि बयफ्रेन्ड होननानै लादों र' सोंहैनि आं एसे गावखौनो गोसोखांथि गोमायै बायदि खालामफ्लानि र' आं अब्लासो सैथो बाथ्राखौ मिन्थिगोन आं ओइ दाउसो देलाय आयौ बाला हाफां खुगा जिबलांसो माथो मा खालामदों नों बेवहाय दाउसो देलाय आरो बै बोरायलाय सोर बियोना जोंहानि आमाया फुजानि आंनो बाजार खालामनानै होदों मोजांनि बाथ्रा बिमाया नोंनो बाजार खालामलायना होदों दे बिदिबालाय थादो दे जारौ थाबैनो लोगो मोनफिनगोन जागोन दे दाउसो देलाय बे नोंनि बिमायमार नामा आयौ बाला माबायदि सोंखायो गावहा आंनि बिमायथ' माने नोंनि बिब' बायदिसो नुदों आरोहाय बेनिखायनो सोंबाय आरो मोनसे खोथा नार्जि बुदांखौ नों गावनि बयफ्रेन्ड होननानै मानो लानाय दाखालि आयौ बाला गोसोखांथियासो फैफिनबाय नामासै बुङा मानो नार्जि बुदांखौ नोंनि बयफ्रेन्ड होननानै लानाय नों उनाव खोन्थानोसै नामा आं बिराद खिनो ओंखारदों जल्दि खोनादों मानो नार्जि बुदांखौ नों गावनि बयफ्रेन्ड होननानै लानाय बेथ' आंनि हाजबेन्डसो आयौ बाला गोसोखांथि फैफिनबाय माथो हाफांना दा आं मा खालामबावनांगौ दे बुङा मानो नार्जि बुदांखौ नों गावनि बयफ्रेन्ड होननानै लानाय ओइ हाफां उनाव खोन्थानोसै हे बाल आं जि खिनो ओंखारदों हायोबा नार्जि बुदांनावनो सोंनो थाङा आरो नार्जि बुदांनावसो गासैबो सोंनायनि फिननाया दङ आं थांनोसै दे खिनो ओंखारसोबाय सैथो खोथाखौ आं नार्जि बुदांनिफ्रायनो खोनासंनोसै नार्जि बुदांनि न'आवनो थांनोसै आं सोरनावबा सोंनांसिगोन नार्जि बुदांनि न'आ बहा होननानै र' मार्क्स गाननि जाहाथे आंखौ रावबो सिनाया नङाबा गावनि न'खौनो मानो सोंदों होननानैसो सानगोन मानसिफोरा आयौ बाला जेने थेने बारग'बायहाय न'आव थांनोसै बेनिफ्राय बे बोरायनाव मा बिनांगौ मा बिनाङा लिस्टफोरखौ लिरखाजोबना दोनहैनोसै दाउसो देलाय बहा थांनो नागिरदों माथो जाम्बि साइज थबसेसो आंना बाजार खालामहैदोंमोन ना आरो दुर्गा फुजानि दख'ना देलायग्रा बायदिसिना बायहैबाय नोंलाय बहा थांनो ओंखारदों बाजाराव मैगं थाइगं बायहैनो नागिरदों नोंखौ मैगं थाइगं बायनायावनो समायखायो जाम्बि ना जोंफोरासो दख'ना गोदान बायो जोमग्रा गोदान बायो देलायग्रा गोदान बायो मैगं थाइगं बायनाया होनबा जाम्बि साइजसो जायो आंनि थाखायबा जायो गोरों मानसियाबो मालाबा मैगं बेफारिफोरजों थगायजायो मोजां मैगं बायनायाबो गोरलै खामानि नङाथ' मैगंखौ सिनायनो रोंबासो मोजां मैगंखौ मोनगोन लकेल मैगंखौ मोनगोन बाथो नोंनि खोथाया आंखौ नों इसिबां जाम्बि होननानै बुंबाय थायो देलाय नों गोरोंबालाय आंखौ सैतान खालामदो नों बायदि आयु बाला आं बायदि जानो लुगैलायबावबाय बे बुहुमाव दाउसो देलाय बायदि माने आं बायदि रावबो गैया आं बायदि डुप्लिकेट नागिरनाबो मोननाय नङा दा बायदियाव मानसिनि जेरक्स मेसिन ओंखारब्लाबो ना आंखौ जेरक्स खालामबाबो मोननाय नङा जायखिजाया आंखौ नों बायदिल' खालामदो दे जागोन नाथाय मोनसे खोथा खोनासं आं बायदि जानांगौब्ला ना दुखु आरो सुखु मोननैखौबो बेलेन्सआव लानो रोंनांगोन आगदा आखाइथिं दुखु थायोब्ला आगसि आखाइथिं सुखु थागोन मोननैखौबो समानै बेलेन्सै लानो रोंनांगोन नङाब्ला दुखुआ बारा जायोब्ला गाबबाय थानांगोन मिथिबाय जाम्बि साइज थबसि दे जागोन नोंल' फोरोंदो
गाबोननिफ्राय टिउसन लागोन आं नोंखौ मिथिबाय दे जागोन दा थांदो थां दाउसो देलाय बायदि जानांगौआबो इसेबां गोरलै खामानि नङा मानसिफोरजों बेसे थगायजायो बेसे रायखुमा जायो बेसेबां गाज्रि मोनजायो आं बायदि जानोनो जियानो जादोला गाबोन माला सोरांगोनथाय आइफनखौ माला मोनगोनथायसो जाबाय आं बे अमा राजाया मानो दासिमबो आंखौ खबर लाफैयाखै आंथ' जा मावदों अमा राजानि थाखायसो मावदों मालाय साम' खिंख्रि आंखौ लिंहरदोंबालाय अमा राजा नों फैमारबाय आं सानखादोंमोन अमा राजा नों आंखौ नायफैगोन होनना आं फैबाय थानो सम गैया दिनैनो लास्ट बिनिफ्राय आं फैला मानो अमा राजा आं दा सासे एमएलए जाबाय बेयाव दायनिगिरि मानसिफोरखौ लोगो हमफैबाय थाजायाना अमा राजा नों आंखौ बोरै दायनिगिरि होनखो जा मावदों आंथ' नोंनि थाखायसो मावदों अमा राजा आंथ' नोंखौ जेबो मावनो होआखैमोन ना नोंखौथ' गुलि गावनो होआखैमोन ना आं अमा राजा नोंखौ जोबोद मोजां मोनो आं बेनिखायनो नोंनि साखाथियाव जेसेबां सुथुर दङ बेफोरखौ नोंनिफ्राय गोजान खालामनो सानदोंमोन आं नाङा सुथुरफोरखौ फोजोबस्रांनो नाङा सुथुरा जेब्लाबो मोखां खाथियावनो थानांगौ मानो अमा राजा मानो होनोब्ला जिउआव साक्सेस जानोब्ला मानसिनि जिउआव सासे दुश्मन नांगौ दुश्मन थाब्लासो गोहो बोलो फैयो खामानि मावनो उत्साह जाखाङो माने दुश्मना आंनिख्रुइ आग बारायनानै दङ नामा होननानै बेफोरबायदि चेलेन्ज मोनसे फैयो बेनिखायनो जिउआव साफ्रोमबोनि जिउआव सासे दुश्मन नांगौ दा बायदियाव जायनि जिउआव दुश्मन गैया सुथुर गैया बेनि जिउआ लाथिख'सो मानो होनोबा सासे मानसिखौ दावगानायाव आग बारायनायाव सुथुरफोरासो हेफाजाब होयो बोरै होननानै बुङोब्ला सुथुरफोरा जेब्लाबो नोंखौ बोख्लायनो नाजागोन जेब्लाबो नोंनि गाज्रिखौ सानगोन बेबायदियावनो नोङो माने नाजाबाय थानो जुजिगोन दावगालांनो माने गोहो बोलो फोराबाय थागोन आरोना बेनिखायनो दुश्मन थानांगौ दुश्मन बे हिसाबाव थफिरामा आंनि बिराद गिदिर सुथुरमोन आरो थफिरामा आंनि सुथुर जानायखायसो थफिरामखौ फेजेननो जानानै आङो इलेक्सनाव देरहादों दा थफिरामा आंनि सुथुर नङामोनब्ला आं थफिरामखौ फेजेननो हानाय नङामोन ना बेनिखायनो साम' खिंख्रि जाखिनि मावगोन आं मावगोनब्रा नों मानो थफिरामखौ गावनानै बेफोरबायदि साजा लानांगौ जाखो मानो होनोब्ला आं नोंखौ मोजां मोनो खोनासंनो बाबायलां गोसो थोनाय मोजां मोननाय रायलायबाथाय आंगायल' मोनग्रा जाबायलां अमा राजा आंखौ माला जेलनिफ्राय उदां खालामगोन नों दाय मावबाय जेब्ला साजाखौबो लाखानांसिगोन साम' खिंख्रि आंखौ निमाहा हो बे बाराव आं नोंखौ हेफाजाब होनो हानाय नङा मानो अमा राजा नोंथ' आंनि फिसायसोना नंनायालाय नंगौमोन नाथाय मा खालामनो नों बिराद गराय फाख्रिख्रि खामानि मावबायना बेनिखायनो नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैलालै फैगोन जोनोमफोराव माबा मोनसे जासिगोन दे अब्लासिम गावखौनो जोथोनै लाखि बाय बाय गुड बाय अमा राजा नों आंखौ बिदि खालामना गालांमारबाय आरोना दे जागोन नों थांनो ओंखारबायना थांदो थांनो नागिरनाय मानसिखौ थांनो होनांगौ जुदि बे थांनाय मानसिया फैफिनाब्ला बेखौ नागिरनानै बरबाद खालामनांगौ अमा राजा सानसे आं नोंनि ज' अम्बासि जानानै फैगोन नायबायल' थानां गोसो थोनायजोंल' थोला मोजां मोननायाबो मोजां मोननायजोंल' मोनला आं मा खालामबावनो आं मा खालामबावनो एमाव राजा आदै एमाव राजा नोमफा न'आव थांबाय नामा आफा अमा राजाना थाखुमानासो दंखोमालै दुर्गा फुजानि गस्ला बिबाय थानायखाय दे बहा दङथाय मिन्थिया आं आच्छा आंनि मोनसे खामानि मावगोन ना नों जुदि मावनो हायोब्ला नोंनो मा नांगौ बेखौनो होगोन आं हायला नंगौ नामाब्रा नंगौ बुं मा नांगौ नोंनो गस्लाखौनो होदो नामा दे जागोन दे गस्लाखौनो होगोन आं दे बुं मा खालामनांगौ आं अमा राजानाव आंनि गोमोमो दै लोंग्रा मोनसे बुस्थु दङ बेखौ लाबोनानै होफैदे बेलाय मा गोरा खामानिब्रा होफैगोनब्रा जागोन दे थाबैनो होफैब्ला नोंनो गस्ला होगोन आं दाथ' आंनि फनखौबो थिखाङाखै मानसिया एमएलए जाबाय नालाय दुगा जाबायब्रा सारेगामा पादानि एमाव राजाया बेदागालिनि समायसेदों दे फुजायाव ज' बेरायबानो जाबाय दे बेदागालि आंनि गार्लफ्रेन्ड नङालै होमबालाय सोरथो नोंनि गार्लफ्रेन्डआ आंनि गार्लफ्रेन्डआ जोंलारि मा होनखो जोंलारिया एमाव राजानि गार्लफ्रेन्डनो बेदागालिखौ ब्रेकआप होलायबाय नामा बेलाय एमाव राजा एमाव राजा जोंहानि जोंलारिखौसो होनखो ना आरो बेलेग जोंलारि दंबावो नोंसानि जोंलारिखौनो होनदों मानो आंखौ बेदागालिखौ नेदाबो दायो बुंब्र'आ आं नोंसानि जोंलारिखौसो मोजां मोनो आंबो नामा दानिफ्रायनो मोजां मोननो आंखौ रायनाङालै नङाबा नोंनि खामानिखौ मावनानै होनाय नङा आं जानाय नङालै थाखा थिग्लिखौ जेरैबाबो नांफिनथारगौ आंनो दे बेफोरो उनाव जाबाय थागोन जायखिजाया आं मा खामानि होदों बेखौ माव दै जागोन दे आं मावगोन दस्ति थौ थांनोसै थौ आच्छा बे आफानावनोथ' मा बुस्थु दंमारोलै बेनि थाखाय जोंलारि बिफाया आंखौ रागा जोंबाबो जेबो होनासै मा बुस्थु मार बियो नायमारनांसिगोन थाबैनो आरो
एदाव जाबाय थानो हाला सानफ्रामबो मोसौ गायजों एदाव जाबाय थानो लाजिबाय दे लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामदोब्रा जय हिन्द